खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 फेब्रुवारि सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ फारसे जौगालांनो खाबु मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। बृष राशि, धोन दौलत आरजिना लानो हागोन, मुलाम्फा गोनां सान जागोन। मिथुन राशि, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन, नंखाय बाथ्रानि थाखायनो बांसावजानो हागौ। कर्कट राशि, गोबां बोलोनि खामानि मावनांनो हागौ, देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। सिंह राशि, नोंथाङा गोसो थोनायनि दौलेङाव गोग्लैगोन, उरां फारांजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि, जुलिनि रादाय खानो हागोन, नोंथांनि थाखाय गोथार सान जागोन। तुला राशि, जानाय लोंनायाव सांग्रां जायाब्ला देहाखौ खस्थ' मोननो हागौ, देहाया लोरबां जागोन। वृश्चिक राशि, खैफोदजों मोगा मोगि जानांनो हागौ, जेरावबो ओंखारियानो गाहाम जागोन। धनु राशि, आंगोनि मददजों गोबां गोहो बोलो मोनगोन, थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। मकर राशि, साननाय बादि खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। कुम्भ राशि, गोजौ थाखोनि बिबान मोननो हागौ, बयजोंबो मान होजागोन। मीन राशि, सोरजोंबा नागारना थांजानो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखा-फारा। गोजोननि रादाब बिलायनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। Denmark, Italy, south Korea, Japan, Estonia, Nepal, Bhutan गासै मोनदाइन हादरनिफ्राय सा 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।